खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो दा दंफैयो तेजपुर बिजिरसालियावहाय गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव जोबनानै दोनजानाय एनडिपि सोद्रोमा जायफ्रा एनआइ केस नांनानै दासिमहालागै गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेलाव जोबनानै दोनजादोंमोन बिनिनो सानै सोद्रोमाफोरखौ दिनै तेजपुर जेलावहाय लाबोबाय बिथांमोननि मुङा जादों फारियै बिष्णु नार्जारी बिथांखौ आफादावहाय एन बेरेमा होननानै बुङो एबा एन बेरेमा होननानै गाबज्रिनाय जायो आरो सासेनि मुङा जादों नितुल दैमारी बिथांखौ आफादावहाय डि नायहाब होननानै गाबज्रिनाय जायोमोन दा बिथांमोनखौनो दिनै गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय तेजपुर जेलावहाय लाबोनाय जाबाय दा बिजिरसालियावनो दङ बिथांमोनजों गोथौयै माखासे बाथ्रा सावरायलायबाय बे समाव बारग' एनडिपि सोद्रोमा बिथांमोना मा बाथ्रा फोरमायदों नोंथांमोना नायनानै लाग्रोदो। सानैना मोजां ना लोगो मोनलायबाय थासिगोन नङा होमबा लोगो मोनलायबाय थासिगोन ओमफ्राय दा दे लोगो मोनलायबाय थासिगोन दे जायगायाव सफैबाय आरो माथो खालामनो नङा होमबा हारिनि थाखायनो बेफोरबायदि जानांबाय नङा होमबा समाधान जालांगोन लासैनो नङा दे होमबा ना दे গাড়ীত আৰু ভাল হ'ব গাড়ীত যে আৰু ভাল পাব সেফটি হ'ব মাহঁতক যাওক লগত বেলেগ যাব নালাগে মাহঁতৰ লগতে বহি পেলাই ধুনীয়াকৈ গাড়ীতে বহি ধুনীয়াকৈ খাব চিন্তা নাই दिनै स्पेशल एनआइए केसनि 02/2001 जाय बिथांमोना गोबाव सम गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव दङमोन बिथां नितुल दैमारी आरो बिष्णु नार्जारी बिथांमोनखौ दिनै तेजपुर कर्टआव लाबोनाय जादों बिथांमोननि केसा धेकियाजुलियावमोन धेकियाजुलिनिफ्राय बिथांमोनखौ दिनै बे तेजपुर कर्टआव लाबोनाय जाबाय दिनै फार्स्ट प्रडिउस जोंहा एडभकेट हिसाबै बिथां एके भट्टाचार्यनि लिडिंआवनो दिनै जोंनि एडभकेट कनकन कलिता बिथांमोना नुजाफैदों आरो बिथांमोननि केसखौ गासैखौबो बिथांमोनानो टेक अभार खालामजोबगोन आरो नेक्स्ट बिथांमोननि डेटआ 16 जुन 2025 दिस मान्थ स' मिजिंथिदों 16 तारिख खालि बिथांमोननि जे हियारिं बे गमामायैनो जाहैगोन आरो 14 दिननि गेजेर बिथांमोननिया जागोन दिनै थांनाय 20 मेआवहाय क'क्राझारावहाय जादोंमोन दा दिनैहाय तेजपुरावहाय जाबाय बिनि गुदियावनो जाहैबाय जोंहा जोंनि बिटिआर हालामनि मानगोनां जा चिफ प्रमद बर' सारा गोबां जोंनि रिकुवेस्टखौ खावलायनायखौ बिथाङा गनायनायनि लोगोसे राङारि अनसुंथाइ जोंनि बिटिआर सरकारनिफ्रायनो गासैबो बिथिङाव नायनाय जादों जोंनि एक्स एनडिपिनि मेटारफोरखौहाय बेजों लोगोसे जोंहा मानगोनां डेपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी सार आरो मानगोनां इएम रन्जित बसुमतारी सार बिथांमोननि गासैबो हेफाजाब मददजोंनो दिनै जोंनि एक्स एनडिपिनि गासैबो खामानिफोरखौ
मोनफा मोनफायै मावनायावहाय जोङो सक्षम जादों आरो जोङो धन्यबाद होनांगोन गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसाम आरो गभर्नमेन्ट अफ बिटिआर। मानो होननानै बुङोबा जोङो गोबाव समनिफ्रायनो जोङो नारसिनबोबाय थादोंमोन। जोंनि गोबाव समनिफ्राय दुखु खस्थ'जों थानांनाय जोबथेसालियाव जेसेबां जोंनि एक्स एनडिपिनि लोगोफोर दं बिथांमोनखौहाय बख'नायनि थाखाय जोङो एक्स एनडिपि वेलफेयार एसोसिएशन हिसाबै जोङो नाजाबाय थादों गोख्रोङैनो आरो जोंनि नाजानाया सान हर सोलिबाय थागोन बिथांमोना जेब्लासिमनाखि गवा। थिग बेबायदियैनो दिनैहाय मोनसेनि उनाव मोनसे जालांगासिनो दं आरो जोङो आसा थिदों थाबैनो बिथांमोना उदां अख्राङाव जोंजों फैफानो हागोन। आरो बेनि अनगायैबो सेन्ट्रेल जेलावहाय आरो दंबावो। सेन्ट्रेल जेलाव दासिमबो एसे दंबावो। मानो होननानै बुङोबा डेट अनुजायैसो लाबोनाय जायो। नै दिनैबो डेट गोनांखाय बिथांमोनखौ लाबोनाय जाबाय आरो जोंहा 3 तारिखआवबो मुसलपुराव दंबावो, 4 तारिखआवबो बिश्वनाथ सारियालाव दंबावो। दा बेबायदिनो डेट अनुजायै बिथांमोनखौ लांबाय थागोन। बेनि अनगायै दैमारि सारनि औ, बिथांनि केसा जोंहा सुप्रिम कर्टआव सोलिगासिनो दङ। दा बिथांमोननि डेटआ फैगौ सेप्तेम्बर दानावहाय जागोन। बिनि प्रसेसआबो सोलिगासिनो। थांनाय दानफोरावहाय एसे फासयनाय जादों। दा सेप्तेम्बर दानावहाय जोङो मिजिंथिदों गासैबो पजिटिभलि जाजोबगोन। गोजोन्थों। नम्बर 2/21 এইটো কেছটো এনে ঘৰত চলিছিলে আৰু চৰকাৰৰ এপ্ৰুভেল হৈ ষ্টেট গভৰ্ণমেণ্টলৈ এই কেছটো ট্ৰেন্সফাৰ হৈছিলে। সেই হিচাপে এটা কেছ আমাৰ তেজপুৰত ট্ৰেন্সফাৰ হৈ আহিছে। সেই কেছটো ইয়াত সেশন কেছ নম্বৰ 97 97/25 হিচাপে এই কেছটো ৰেজিষ্টাৰ হৈছে আৰু সেই কেছটো এপ্ৰুভেল হৈ ষ্টেট গভৰ্ণমেণ্টলৈ ট্ৰেন্সফাৰ হৈ আহিছিলে আৰু এই কেছটো ইয়াত চলিব, যেহেতু অফেন্সটো ইয়াত হৈছিলে। নামবিলাক ক'ব লাগিব নেকি? আৰু বিষ্ণু নাৰ্জাৰী আৰু নিতুল দৈমাৰী কেছটো যেহেতু ষ্টেট গভৰ্ণমেণ্টলৈ ট্ৰেন্সফাৰ হৈ আহিছে এনআই কোৰ্টৰ পৰা, আৰু কেছটো ইয়াতে চলিব, তালৈকে ইয়াৰে জেলতে থাকিব।